मिस्टार जायला आं नोंखौ हले फसायखाबाय आङो एबार नोंजोंनो थालांखासिगोन आङो लण्डनाव थांफिनला नों मा बुङो मानो थांला लण्डनाव आं नोंखौ फसायखाबाय आं नोंजोंनो थालांखानो थाखाय आंहाबो राजि जाखाबाय नाथाय आंथ' नोंखौ दानो लाखिनो हाथ'नाय नङा जायला नों बेफोरखौ मा बुंदों औ होमबा नों आंजों नंखायसो मोजां मोननायदों आं मोजां मोनो नोंखौ I love you so much नाथाय आं दानो जुलि जानो हानाय नङा होमबा माला आंहा जोबोद रेसपन्सिबिलिटि दंथारो मिथिबाय आं दानो लाथ'नो हानाय नङा नोंखौ होमबा माला लागोन नों आंखौ 10 बोसोरनि उनावसो लागोन आं 10 बोसोर 10 years आंहा बुरै लांगोन बिदिब्ला आं बुरैनानै हाबा जानो गोसो गैया जायला आं नोंखौ फसायखाबाय आं नोंजोंनो थालांखागोन नों बिदि दाबुं आं दानो लाथ'नो हानाय नङा नोंखौ नों आंखौ एसे नेनांगोन मिथिबाय एसे वेट खालामथारनांगोन आं 10 बोसोरसिम नेनो हानाय नङा आं एफा गोबाव आं 5 बोसोरखौबा नेनो हागोन आं 10 बोसोरखौ हाया नाङा जानाय नङा बिदिया जायला प्लिज ना आंहा न' बां गैया दा न'फोरखौ मोजां लुनांगोन बिल्डिं लुनांगोन आंहा सिमां दं जेबो नङा आङो अख्रां सायाव हाथरखि साननो हालायनाय बायदि न'आवब्लाबो थानो राजि नोंनि थाखाय